हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदों आरो बे जाहैबाय आसाम टेटनिनो आरो बेखौ मक टेस्ट हिसाबै लादों बड' पार्टनिफ्राय बड' पेपार बड एलपि आरो इउपि मोननैनि थाखाय बियो जिहेतु नोंथांमोननि खावलायनाय बायदि मक टेस्टखौनो लाबाय जादों पार्टिकुलार मोननै मोनथाम सिलेबासजों ज' हिसाबै आरो बेयाव पार्ट 8 लाबोदों। बेनिफ्राय कमप्लिट सिलेबासा जोबजोब्बाय। जायफ्रा गोदानै फैदों मिथियाखैबा नायनो हागोन। डिसक्रिप्सनाव लिंक दं प्लेलिस्टनि, बेजों थांनानै नायनो हागोन आरो प्लेलिस्टआव थांनानै नायोबा नोंथांमोनहा जेसेबांनाखि मेन सिलेबासनि टपिकखौ सावरायनाय दङ बेवहाय PDF फाइलबो होनाय दङ, बेखौबो मोनफानो हानाय जागोन। दानिया फैदो गोबाव खालामाजासे बेयाव मा दङ नायनि। बेयाव दङ आयदा मोनथाम लाबोनाय जादों गासै। बे जाहैबाय आथोननि सायाव, गुबै सोदोबनि सायाव आरो मुंरायनि सायाव मक टेस्टखौ सोफानाय जादों। मोनथाम आयदा, गुबै सोदोब, आथोन आरो मुंरायनि सायाव। आं बेवहाय जावजा रिंसारबो सोनो नाजादोंमोन, नाथाय गोलावद्राय जागोन होननानै सोनाय जायाखिसै जावजा रिंसारखौ। जावजा रिंसारा एबा जेमिनेसना बेयो आलादा सिलेबास लाबोखानाय दङ, बेखौ नायदो एबा नङाबा नोंथांमोनहा बेखौ गोरलैयैनो मिथिनो हागोन खौरां रिंसारथिनि क्लास्टार बुजाबनाय जथाइ रिंसार। दा बेखौ नोंथांमोनहा जेरैजाय मिथिगोन, गोजा लिरोबा ज'जों ज' दाजाबफादों। नैबे ज'जों ज' दाजाबनायानो मोनसे महरसे खौरां रिंसारथियानो मोननै दाजाबनाय महरसे जथाइ खौरां रिंसारथि होननाय जों जेखौ मोनदोंमोन, बेनो मोनसे बेखौनो बिसोरो जावजा रिंसार होननानै बुंबावदों। स्वर्नप्रभा सैमारि मेडामनि गुबुन बिजाबाव दङ बियो जेमिनेसन होननानै। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो लाबोखांखाबाय, बेखौ उनावहाय नायदो। आरो बेनिफ्राय फैदो गोबाव खालामाजासे आथोन, गुबै सोदोब आरो मुंरायनि सायाव नायनि। गाहायनि बबे बुंथिया गोरोन्थि सायख'। दा बेबायदि होनाया मानो होनबा आङो गुबै सोदोब एबा गुबैयै बिनि आखुथाया मा बेखौ फोरमायनो थाखाय बेबायदि सोनाय जायो। बेबायदिखौ सोयोबासो साबसिनै बुजिनो हायो एबा मोनथिथारनांगौखौ मोनथियो। दा बेखायनो बिदि सोनाय जायो। नायदो दाना मा होनदों। आथोन सोलायनो बर' रावाव गुबुन गुबुन सोदोब दंखायोनो। नंगौ, आथोन सोलायनो थाखाय गुबुन गुबुन सोदोब बाहायनाय जायो। आथोन सोलायनो मुंमाजोंसो जोला दिन्थिग्रा दाजाबदा सोदोबफोर दाजाबफानाय जायो। नंगौ, जो आरो जोलायाव आथोनखौ उल्था खालामनो थाखाय सोदोबजों मुंमाजों दाजाबदाफोर दाजाबनाय जायो। जेरै हायथाजों आ, ओमफ्राय हायथु होनबा उ, ओमफ्राय जोलायाव आ बा जोआव उ, जोलायाव आ बा जोलायाव इ, जेरैजाय नाब्ला नाब्लि बेफोरबायदि। दा बेखौ डिटेल्सै आथोननि सावरायनायाव नायदोंबा नुगोन आरो। बेनिफ्राय जोला आरो जो आथोननि उन दाजाबदाफोरखौ सोलायनानै आथोन सोलायनो हायो, बेबो नंगौ, सैथोआनो। बेनिफ्राय अप्सन डिआ मा होनदों नायदो। बर' रावाव बेसाद आथोन बाहायथि दङ होनदों। बर' रावाव बेसाद आथोन बाहायथि गैया। बेखौ कमल कुमार ब्रह्मनि बिजाबाव मख'लांदोंमोन, नाथाय प्रेक्टिकेलि जों बाहाया आरो स्वर्नप्रभा सैनारि आरो गुबुन गुबुन रावखान्थिगिरिफ्रा बेखौ सोनाय जायाखै। बर' रावाव बेसाद आथोन गैया होनदों। दा गुबुनावसो थागोन, हिन्दीफोरावसो थागोन, जेरै दैमा दैसाफोरखौ लानानै, हाजो हालाफोरखौ लानानै आलदा आलदा होनो। बर' रावाव जोंनावथ' बिदि होना, ओंखायनो बियो बाहायजाथाव गैया, ओंखायनो बे गोरोन्थि जाना थाबाय। अप्सन डिआ मैनानि बिदाया सासे अकन्दा। बे बाथ्रायाव थानाय अकन्दा सोदोबनि उल्था आथोना जादोंनो। अकन्दा सोदोबनि उल्था आथोन मिथिनो थाखाय जों मिथिनांगोन हाबा जायालासे बोरायनानै थानाय हौवाखौ अकन्दा होनदों आरो बेनिफ्राय खायफा जायगायाव जिया बालन्दाबो होनो जाहैदों। दा बेखौ आङो जिया बालन्दाखौ सोआखै। नोंथांमोननाव जुदि जिया बालन्दा होनोबा बेखौबो गोसोआव लानांगोन, मानो होनबा कुइसनाव मोननैजों मोनसे फैबायबायनो हागौ, फंसे सोदोबावबो फैनो हागौ बेफोरो। दा अब्ला हाबा जायालासे बोरायनाया अकन्दा जायोबा बुरैनाया मा जागोन? हाबा जायालासे बुरैनाया आदुंगारि जागोन। ओंखायनो बे अप्सन डि। गाहायनि बबेया अरायजोला आथोन सोदोब नङा होनदों। अरायजोला आथोन सोदोबफोरा मोनथाम दं, मोनसेया नङा होनदों। बादारिया नंगौ, लावखाराबो नंगौ, खासियाबो नंगौ दे। जोला एबा बुन्दाखौसो खासि खालामो, खासि। ओमफ्राय दाहोना, बे दाहोनाया नङा, ओंखायनो दाहोनानाथ' उल्था आथोन दङ, रुवाथि। ओंखायनो अप्सन डिआ जाबाय बेयाव अरायजोला नङै। हायथा सोदोबनि जो आथोन सोदोब दानो थाखाय गाहायनि बबे दाजाबदाखौ बाहायनाय जागोन होनदों। हायथु जाहैगोन, नङा होमबा? हायथा जो आथोनाव हायथु जाहैगोन होनबा उ। अप्सन सिआ राइट एन्सार। उ दाजाबदा दाजाबहैगोन, उकार दाजाबहैगोन बे। गाहायनि बबेया जथुम आथोन नङा होनदों। नैबाव अप्सन 5 नाम्बारा जथुम आथोन नङैया। मानसियाबोथ' जथुम आथोन, आलासियाबो जथुम आथोन, गथ'आबो जथुम आथोन। फरायसुला होनदों, नै सुला होनखादों, जोलाखौ दिन्थिदों। फरायसा होनोबा बियो जथुम आथोन जागौमोन। फरायसुला होनखादों, माने हौवासा फरायसा बेखौ खोन्थादों। गोरोन्थिखौ सायख' होनदों। नै बाहाय मा होनदों? बर' रावाव मुंमानि सिगां आरो उनाव जोला फोरमायग्रा सोदोब बाहायना आथोन सोलायनो हायो। नंगौ, बियो हौवा मानसि, हिन्जाव मानसि बेबायदि होनदों इलाय। बेबायदि थख' जोला आरो जो आथोन दिन्थिग्रा सोदोब बाहायनानै उल्था आथोन बानायनो हायो, बेखौ होनदों।
बर' रावनि अरायजोला आरो अरायजो आथोना मोनब्रैल' होनदों। मोनब्रैल'थ' नङा, लिमिटेड नङा बियो, ओंखारलांबाय थायो। होमब्ला गोरोन्थिया बेनो जाखागोन। गाहायनिया मा मामोन नायदो। सैमानि बिथिङाव जो आरो जोला फोरमायनो थाखाय बांग्रा बांग्रि बाहायो। नोंगौ। बखालि सोदोबनि बर' राव उल्था आथोन थाया। नोंगौ। अरायजो आथोन बखालिया। ओंखायनो खआनोमोन, सेकेन्ड खआनो, नैथि खआनोमोन बे गोरोन्थिया। दानिया आथोननिया जोब्बाय, गुबै सोदोबनि नायसै। गाहायनि बबेया गुबै सोदोब नङा होनदों, नङैखौसो सोंदों। अब्ला नों बेयो गुबै सोदोब, एआबो गुबै सोदोब, एआ नंगौखौ फोरमायो बेयो। बेनिफ्राय फोर दाजाबदा नुदों, बेबो गुबै सोदोब। गुबै सोदोबा मोननैमोन, गोथे आरो अपेन आरो क्लस, उदां आरो गोथे गुबै सोदोब मोननै। फैदो होननाया गुबै सोदोब नङा, बेयाव दाजाबदा दंफायो, फैजों दो दंफायो। बे हारसिंनो गुबै सोदोबखौसो सोंदोंमोन, ओंखायनो फैयाबो गुबै सोदोब, नाथाय दो दाजाबदा दाजाबफादों। नाथाय नैबे मोनथामाव दाजाबदा दाजाबफानाय गैया होनदों। दानिया गोरोन्थिखौ सायख'। बर' राव गुबै सोदोबा मोननै, बेफोर जादों अपेन आरो क्लस, बेथ' नंगौ। गुबै सोदोबफोरजों जेबो दाजाबदा थाफाया, गुबै सोदोबजों दाजाबदा थाफाया एक्सुवेलि खिन्थानायाव, नाथाय गुबै सोदोबजों सोदोबा दानोबा दाजाबदा दाजाबफायो। दाहार सोदोबफोरा गुबै सोदोबाव गोग्लैया। दाहार सोदोबा गुबै सोदोबाव गोग्लैयाथ' आरो गोग्लैया, नोंखागौ। लास्ट अपसनानो गोरोन्थि जागोन। गोथे गुबै सोदोबफोरा ओंथि थाया। गोथे गुबै सोदोबफोरा ओंथि थाया। मा होनदों? गाहायनि बाथ्राफोरनिफ्राय गोरोन्थिखौ सायख'। गुबै सोदोबफोरजों जेबो दाजाबदा दाजाबफाया। गोथे गुबै नैबाहाय मा जानानै दंमोन? गोथे गुबै सोदोबफोरा ओंथि थाया होनदों। बेबो राइटसो जानानै दङ दे। ओंथि थायो होनानै आं गोरोन्थि होनो नागिरदोंमोन, नाथाय गोरोन्थियानो गैला, बेवहाय गोरोन्थि गैयैसो जाफैबाय दे, गोसोआव ला। गुबै सोदोबनि 8 नाम्बारा गोरोन्थि गैयै जाफैबाय। मोजां थाल लानानै नाय। बर' रावाव गुबै सोदोब मोननै, बेफोर उदां आरो गोथे, नोंखागौ। बियाव गुबै सोदोबफोरजों जेबो दाजाबदा थाफाया, नंगौ बेबो। दाहार सोदोबफोरा गुबै सोदोबाव गोग्लैया, थ' नंगौमोन। गोथै गुबै सोदोबफोरा ओंथि थायोसो होनो नागिरदोंमोन आङो बेवहाय गोरोन्थि खालामनो थाखाय, नाथाय बेयो राइटआनो जाबाय, गोरोन्थि नंला। गोथै गुबै सोदोबफोरा ओंथि थाया, गोथैफोरा। जेरै जाय फोर होनोबा जोङो बाहाय फोरा ओंथि दिन्थिया, नाथाय गंसे गुबुन गुबै सोदोबजों थाफाबासो बियो ओंथि दिन्थिगोन। बेखायनो अपसनाव गोरोन्थि गैला दे, गासिबो मोनब्रैखौ गोसोआव लादो। बेनिफ्राय नायदो 9 नाम्बाराव गाहायनि बबेया गोथै गुबै सोदोब होनदों। गोथै गुबै सोदोबा मामोन? मोनफा मोनफा दाजाबदा, ओंखायनो नैबे खौआ बेखेवफानि दाजाबदा, मुंरायनि दाजाबदा, मुंमानि दाजाबदा, गासिबो बिसोर गोथै गुबै सोदोब गोजा। गाहायनि बबेया गोरोन्थि सायख'। मा होनदों? बर' रावाव मुंरायनि थाखाय बांसानद्राय फोरमायनो सोरमोनफोरखौ बाहायनाय जायो होनदों, बेथ' नंगौ। मुंमानि जायगायाव बाहायजानाय सोदोबफोरानो मुंराय, बेबो नंगौ। सुबुं दिन्थिग्रा मुंरायजों बेखेवगासिनोनि सोदोब बेखेवफाखौ बाहायनो हाया, नंगौ। मुंराया सुबुंसायजों सोमोन्दो थाया होनदों, बे नङा, गोरोन्थिया नैबे डिया। मुंराया सुबुंसायजों सोमोन्दो थाया नङा, थायो। सुबुंसायखौ नायनानैसो बांसानद्राय आरो सेसानद्राय दालांनो हायो मुंरायखौ। बेनिफ्राय नायदो नैबे अपसन सिखौ मोजाङै खेल ला, बेखौ बुजिनांगोन। सोदोब बेखेवफानि दाजाबदाफोरा मोनस्नि नङा होमबा? बेखेवगासे या नैखौ बे थाङै थांनानै स्नि बेखेवगासिनियाव आवमोन। बे आवआ सुबुं दिन्थिग्रा मुंरायजों दाजाबदा दाजाबफायानो। जेरै आंनाव जानो, आंनाव जाया, आंनाव जानाय नङा। आंखौ जायो, आंजों जायो, आंनो जायो, आंनिफ्राय जायो, आंनि जायो, नाथाय आंनाव एबा आंआव जाया, आंआव जाया होनदों। ओंखायनो बेखौ आं बुंनाय नङा, रावखान्थिगिरिफ्रा बुंखानाय। बेखेवगासिनोनि सोदोब बेखेवफाया सुबुं दिन्थिग्रा मुंरायजों दाजाबफाया होनदों, बेखौ गोसोआव लाथार। बेनिफ्राय गाहायनि बबेया मानसिजों बाहायजाग्रा मुंराय होनदों। मानसिजों बबेखौ बाहायो होनदों? बाहायजाग्रा मुंराय नङा होनदों, नङासो नै गाहायथिं दङ। बबेखौ मानसिजों बाहाया होनदों? बिसोरोथ' मानसि, बैसोराबो मानसि, बियाबो मानसि, नैबे बेनि जायगायावनो खाथियाव थानाय बेसादखौसो जोङो बे होनो, खाथियाव थानाय मानसिखौ जोङो बि होनो। बेखायनो बेया मानसिजों बाहायजाया। गाहायनि बबेया सोंनाय दिन्थिग्रा मुंराय नङा सायख'। नङा सायख', नङाखौसो सोंदों। सोंनाय दिन्थिग्रा नङा होनदों। बबे, बेबो सोंनायाव बाहायो। सोर, बेबो सोंनायाव बाहायो। मानो, मा होननाया बेबो सोंनायाव बाहायो। अब्ला सोरबायानो सोंनाय दिन्थिग्रा नङा। गाहायनि बबेया थि दिन्थियै मुंराय? थि दिन्थियाखै, थि सोरबा पार्टिकुलारखौ थांखिनानै बुंनाय जायाखै। जेरै जाय बेयाव मा दङ? नैलाय रावबो होननाय लोगो लोगो सोरखौबा सासेखौ बुंनाय जायाखै, जायखिजाया मानसिखौनो होननाय जादों, एबा बयखौबो
होननाय जादों। थांखिनानै सासेखौल' बुंनाय जायाखै, ओंखायनो थि दिन्थियाखै होनदों बेखौ रावबो। थि दिन्थियै मुंराइफोरा मा मा बेखौ मुंराइखौ नायबा नुगोन आरो नोंथांमोना। बेनिफ्राय नायदो गाहायनि बबेया गाव दिन्थिग्रा मुंराइ, गाव दिन्थिग्रा, गावखौनो दिन्थिग्रा होनदों। अब्ला मा जागोन बेवहाय, अब्ला बेथ' सोंनाय मा होनो नंखाथारा, बे मुंरायानो नंखाथारा। बियाबो गावखौ दिन्थियाखै, सोराबो सोंनाय दिन्थिग्रासो, नैबे गाव। सिया गाव दिन्थिग्रा मुंराइ। दानिया बेखिनि 15 नाम्बारा नोंसोरनि थाखाय। 15खौ नोंसोरो नायदो। बेसोरखौ थिनहरदो होनदों। बेसोरखौ, बिसोरखौ नङा, बेसोरखौ थिनहरदो होनदों। गोजौनि बाथ्राया गेबेंना गोरोन्थि? फिननाय होदो होनदों। गावबा गाव सोंनानै लादो, कमेन्टआव फोरमायलायहरनो हागोन। बेसोरखौ थिनहरदो होननाय बाथ्राया जादोंना जायाखै, बेखौ गावबा गाव फोरमायनानै लादो एबा साननानै नायदो आरो। दा बेखिनि, बेखौनो नोंथांमोननो लोगोसे शेयार खालामदोंमोन। आरोबाव नेक्स्टआव पार्ट लाबोबावगोन। गोजोन्थों।